2 अक्ट'बर दिनैनि सानखौ मुलुगनां अहिंसा सान महरै फालिनाय जायो आरो जोंनि बियो भारतनि माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि जोनोम सान आरो दिनै 153थि जोनोम सानखौ जोङो भेरगाव सिभिल एसडिअनि मावख'नि बेवहाय फालिनाय जादों मावख'आव। दा बेवहाय दिनै जोंहा इएम दावबायसा बर', इएम सन्जीब तान्ति, एमसिएलए दिल्ली बर' आरो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा गासैबो बाहागो लादों। जोंनि माहारिनि बिफा जि महात्मा गान्धीनि जोनोम सान बेखौ मुलुगनां अहिंसानि सान महरै फालिनाय जायो आरो दिनैनि समाव मुलुगाव सान्तिखौ लाखिनो थाखाय, गोजोनखौ लाखिनो थाखाय बयनिख्रुइ गोनांसिन जुदि माबा मोनसे आदर्श दङब्ला, माबा मोनसे सानस्रि दङब्ला बियो जोंनि माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि सानस्रियानो। दा बे सानस्रिखौ दिनै मुलुगनि मानसिफ्रा बयबो गनायदों, बयबो बजबदों आरो बेजोंनो मुलुगाव गोजोन लाबोनो हागोन। दा बर' ओनसोलावबो थांनाय गोबाव समाव जोङो बेबायदि हिंसाखौ मोननो हादों। बे हिंसा थासारिखौ जोङो फोजोबनो थाखाय माहारिनि बिफा महात्मा गान्धीनि जोनोम सानखौ जोंबो फालिबोदों आरो बिथांनि जि बानिफोर, बिथांनि बानबुंथाइफोर बेखौ जोङो फोसावनो थाखाय गोबां हाबाफारि लाबोदों। दिनैनि समाव जोङो हारि हिसाबै थांना थानो थाखाय, गावनि राव थुनलाइ सिनायथिखौ लाखिनो थाखाय जोंनि गोलाव समनि जि संग्राम, बेवहाय जोङो रोजा रोजा सुबुंनि जिउखौ खोमानानै लानो गोनां जाबाय। दा नैबे समाव जोङो बयबो अहिंसानि लामाजों दावगालांनांगोन, मानोना सोदोमस्रिया जोबोद जौगालांबाय आरो बेवहाय अहिंसानि मोन्थोरजों दावगालाङोब्ला जोङो बयजोंबो अनजागोन, बयजोंबो मानिजागोन आरो मोजां मोनसे थासारियाव जोङो हारि जौगानायनि खामानि मावनो हागोन। आङो जोंनि जाखांबोनाय लाइमोनफोरखौ खावलायदों जे कुनु कारनाव जाहाथे रावबो हिंसा खालामा। हिंसाया धंस लाबोयो, गावबा गावनि जिउआवबो धंस लाबोयो, न'खरावबो लाबोयो आरो समाजावबो लाबोयो। दा बेनिखायनो हानायमानि जोङो जाहाथे हिंसाखौ खालामा, आं बेखौ बयनिसिमबो खावलायो। बेनिखायनो आङो बुंनो नागिरदों दायो जे हिंसाया दायो अकल माने बन्दुक बारुद, सिलाइ बारुद बा लावथिजों नङा, गुबुन गुबुन महर लानानै हिंसाया फैदों आरो बे हिंसाखौ जोङो होबथानो थाखाय जों सांग्रां जानांगोन। गावबा गावनि गथ'फोरखौ सांग्रां खालामनांगोन, लाइमोनफोरखौ जोङो सांग्रां खालामनांगोन आरो बेवहाय ससियेल मेडियाखौनो होन बा गुबुनानो होन, बेफोराव जिफोर गाज्रि थासारिफोरखौ सोरजिहोदों बा गाज्रि परिबेसफोरखौ लाबोदों, गाज्रि खोथाफोरखौ सरसा खालामदों, दा बेफोरबो मोनसे रोखोमनि समाजनि थाखाय समाज बेरेखा खामानि। दा बेफोरखौ बोरैहाय सुद्रायनानै जोङो गोदान मोजां बाथ्राफोरखौ सावरायनांगो आरो क्रिएटिभ डिसकासन, क्रिएटिभ डिबेटफ्रा जानांगो। दा बेफोरखौ खालामनो थाखाय जोङो जेनेरेसनखौ ट्रेनिं होनांगोन, जों बिसोरखौ मरेलि स्ट्रं खालामनांगोन आरो बेनि थाखाय गोबां खामानि स्कुल, कलेज, धोरोम अनुष्ठानफ्राव बियो जानांगोन। दिनै दुर्गा फुजानि रायजो राजानि थाखाय मा मोजां मेसेज? आङो दुर्गा फुजानि गाहाम हामलायनायखौ गासैबो रायजो राजानिसिम बावो आरो बे दुर्गा फुजा फालिनायजों गेजेरजों जोंनि गेजेराव गोजोन खौसेथिया अरायबो थागोन आरो बे फोरबोखौ जिहेतु कभिड गैला दायो, बयबो मोनसे सुजुग मोनदों, मोनसे डिसिप्लिननि गेजेरजों बयबो बेखौ बे फोरबोआव बाहागो लानो हागोन होननानै आं मिजिंथिदों।